बुथुमनानै जालाङोब्ला जेराव जेराव खृष्टआ रायजो खालामगोन बे जायगायाव मानसिफ्रा गोसो सोलायगोन। खृष्टखौ खुलुमग्रानो गोसोआ सोरां, मोदाइफोरखौ खुलुमग्रानो उरां फारां। मोदाइफोराव थाङोब्ला मोनहैगोन दसे, जिउनि थाखाय गोसोआव जागोन दमासि। गासैयावबो थुना होयो सान्दुङा सोरां, खृष्टनि बाथ्राया गोसोआव सोरां। सान आरो अखाफोर लोगोसे थागोन, खृष्टनि रायजोआखौ जेरावबो नुगोन। जिउनि थाखाय धोरोमाखौ बयबो मानिगोन। फोथायनानै खुलुमब्ला इसोरा अनगोन। गोथारैनो थायोब्ला होजागोन आशिस, थैना थांब्ला जिउआबो मोनहैगोन बखसिस। धोरोमाखौ नुयो जों बाइबेलाव रोखा, सोरगो रायजो होननायखौ बेखौ मिथिखा। धोरोमाखौ लायोब्ला इसोरनि सनमान, मोदायाबो खालामगोन नोंखौ अपमान। गोसोआवलाय इसोरखौ खुलुमदों आंबो, हाबा मावनाया दङ बयहाबो। गावनि हाबा मावनायखौ रावबो बुजिया, पाप जागोन होननानै रावबो मिथिया। बेनिखायनो धोरोमाखौ बयबो गोसोखां, पाप मावनाय मानसिफोरखौ गावजों गाव बोखां। बिदा फंबाय गामियाव अनलायनो नांगौ, नांलाय खमलाय जायोब्ला नागारलायनांगौ। जोंनि थाखाय मोदाया जेब्लायबो सुनि, मोजां हाबा मावोब्ला जागोन इसोरनि। खृष्टआबो फैफिनगोन बयबोनो आसा, मोदायाबो खालामगोन बयनोबो बासा। सोरगोनिफ्राय फैफिनगोन खृष्टआ जेब्ला, मोदायाबो नागारगोन जोंनिफ्राय अब्ला। जेब्लासिमाव खृष्टआ फैफिननाय नङा, अब्लासिमाव मोदायाबो बेखौ नागारनाय नङा। मोदायाबो होखारनो हागोन ना हाया, जिसु खृष्ट फैफिनाब्ला बुजिनो हाया। मानसिफ्राबो खृष्टखौ लामा नायसिगोन, मोदायाबो मानसिफोरखौ बुथुमबायसिगोन। गोग्लैजोबगोन मानसिफ्रा आबहावा जेब्ला, मोदायाबो गोसोआव रंजागोन अब्ला। मोदायफोरनि लामाया जेब्लायबो गुवार, हाबा मावोब्ला रायजायो सुवार। लागारबो खोन्थायो गिर्जायाव धोरोम, गोसो होना खोन्थाब्ला रायजायो धोरोम। गोदै गोदै बाइबेलनिफ्राय धोरोम खोन्थायो, गोदो मानसिफ्रा उन्दुलांजोबो। धोरोमाखौ खुलुमनो गिर्जायाव फैदों, जिरायनानै मानसिफ्रा मेगन थिदुदों। धोरोमाखौ खोन्थानो समाया थोआ, खोन्थानायखौ मानसिफ्रा गोसोआव लाया। खोन्थानाया हागोनहा खुगाया रुइगोन, धोरोम बाथ्रा खोन्थाब्ला मानसिफ्रा बागोन। बेनिखायनो बुंनाय जायो सिरिखौ मोनदो, धोरोम बाथ्रा खोन्थाब्ला गोसोआव लादो। सिरि मोना नोंसोरो बाथिखौ लागाय, धोरोमावहाय थाबायनो नोंसोरो आगाय। साबा सिख्लाफोरबादि जानोबो नांदे, खृष्टनि फैगोनाबो बाराबो गैले। बिसार दिना सफैनो खाथि खाथि जाबाय, मानसिफोरनि गोसोआव गावबागाव जाबाय। संसाराबो बारा गोबाव थानायबो नुले, मानसिफ्राबो धोरोमाव गोरोबनाय नुले। नांलाय खमलाय जानाया बारासिन जाबाय, धोरोमनि आयेनफोरखौ नागारनो हमबाय। धोरोमावलाय बयहाबो खुगायाव मोजां, गोसोनि साननायफोरजों आखला आंगा। बेनिखायनो गोसोफोरखौ मोजाङै हमथा, खुगाफोरखौ रायनायाव सालायखौ हमथा। दावराव दावसि खालामब्ला बिनायाव जाया, इसोराबो गोथारथिखौ होनोबो हाया। बेनिखायनो गिर्जायाव थानांगौ सिरि, प्रार्थनायाखौ खालामनांगौ सिरि सिरि। गिर्जायावहाय फैयोब्ला सिरिखौ थादो, प्रार्थनायाखौ खालामब्ला आंखौ फरायदो। प्रार्थनायाखौ खालामब्ला खोमाखौ फांथे, गोसोफोरनि दरजाखौ नोंसोरो नांथे। फोथायग्राया फैयोब्ला सिरि थाफैगोन, इसोराबो बेखौनो बारासिन मोनगोन। गिर्जायावहाय फैयोब्ला दावराव दाखालामसै, आंनि बुंनाय बाथ्राखौ दामोनसै। बेजों लोगोसे आं